channel. जोंहा बेरायनो फैदों लोगोफोर मामि आं बाबा मादै आदै दादा रिसाद गारदो वाइटआव हमथा बै दुरुंखौ हमथा हर मारैथो हागोन बेयाव गादो गिदिर बिनिफ्रायनो इयाव गाहरदो मोनसेखौ हमथा दालाय बेखौ लोगो हमथा एफा बिजों नैबाव गाहरदोलाय हानाय नङा फैदो गिदिरफोरनिसो ना बेहा बयखाय हादों ओइ गोलैगोनलै गोलैगोन दे ओइ दे ओंखारदो Ini video ko subscribe naikdo लोगोफोर Ini foto बेबायदिखौ जोंबो बानायनानै दोननो हायो दोनदो फै मम' जाहैनोसै Like and subscribe share खालामनो दाबाव